खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय आं अमृत खरखातारि फंबाय बिनानावमोन दिनै फिन सोंनाय फिननाय आयदाखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैफिनबावबाय नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुखावना हो दामखावना हो बुखावना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रो आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नायग्रोनो हायो फंबाय बिनानावमोन फै बिदिब्ला जोङो जागायलांनोसै सोंनाय फिननाय आयदाखौ सेथि सोंथि भारतनि रांखान्थि सोहोरा मा भारतनि रांखान्थि सोहोरा जादों मुम्बाइ बे सोहोरा महाराष्ट्र हादोरसायाव दङ आरो बेखौनो जोङो भारतनि रांखान्थि सोहोर बुंनो हायो भारतनि राजखान्थि सोहोरा होनना माखौ जों मिथिगौ एबा भारतनि राजखान्थि सोहोरा मा बे जाबाय दिल्ली एबा गोदान दिल्ली जेराव भारत हादरनि राजथावनिया दङ बलिउडआ मा सोहोराव दङ बयबो मिथिगौ बलिउडआ महाराष्ट्रनि मुम्बाइ सोहोराव दङ आरो बेहायनो हिन्दी सावथुना दिहुनजायो मुलुगनि गिबिसिन मुलुगसोलोंसालि माखौ होनना मोनथिगौ मुलुगनि गिबिसिन मुलुगसोलोंसालिखौ तक्षशिला मुलुगसोलोंसालि होननानै मिथिगौ बे मुलुगसोलोंसालियाव चाणक्यआ सासे प्रफेसारमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ माब्ला गायसनदोंमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ 1948 मायथाइयाव गायसनदोंमोन आरो बेनो गिबिसिन गोजामसिन मुलुगसोलोंसालि आसामनि सरासनस्रा सुबुंनि सोलेराव मोनबेसे हारा थायो जों मिथिगौ सरासनस्रा 206 हारा जोंनि सोलेराव थायो एबा सुबुंनि सोलेराव दं बर' बिजों सानखौ माब्ला फालियो बर' बिजों सानखौ जों बोसोरफ्रोमबो 18 मे खालाराव फालियो थांखुनिफ्राय उदां एबा टबाक' फ्रि हादोरा मा बे जादों जोंनि साखाथियावनो थानाय हादोर भुटान हादोरा टबाक' फ्रि हादोर आरो बे हादोरा जोबोद साखोन सिखोन हादोर हायनामुलि सल'माखौ सोर लिरदोंमोन हायनामुलि सल'माखौ मुंदांखा लिरगिरि मन'रन्जन लाहारी बिथाङा लिरदोंमोन इसर'नि गाहाय मावख'आ बबेहाय दङ इसर'नि गाहाय मावख'आ जादों बेंगालुरुआव दङ बर'नि गिबि लाइसिया मा बर'नि गिबि लाइसिया जादों बिबार लाइसि बे लाइसिया सिगांग्रो आखाइजों लिरनाय महरै फोसावजादोंमोन भारतनि सेन्ट्रेल बेंकआ मा एबा माखौ सेन्ट्रेल बेंक होननानै जों मिथिगौ भारतनि रिजार्भ बेंक अफ इन्डियाखौ जोंनि हादरनि सेन्ट्रेल बेंक होननानै जों मिथिनो मोनो बा रिजार्भ बेंक अफ इन्डियानो जोंनि हादरनि सेन्ट्रेल बेंक नागालेण्डनि राजथावनिया मा नागालेण्डनि राजथावनिया जादों कहिमाया जादों नागालेण्डनि राजथावनि WHOनि आबुं मुङा मा WHOनि आबुं मुङा जादों वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन 2021 एबा 2021 नि अलिम्पिक गेलेनाया मा हादोराव जागोन बे जाबाय जापान हादोरनि टकिअ सोहोराव जागोन आसाम आयेन आफादनि गिबि बर' मन्थ्रिया सोरमोन आसाम आयेन आफादनि गिबि बर' मन्थ्रिया रुपनाथ ब्रह्म बिथाङानो गिबिसिन बर'नि मन्थ्रिमोन दानसेयारि बिस्मय असमिया लाइसिनि सुजुगिरिया सोर बा गाहाय सुजुगिरिया सोर बिस्मय लाइसिनि गाहाय सुजुगिरिया जादों शशि फुकन आरो बे लाइसिया 1968 मायथाइनिफ्राय नुजाबोदों आरो बे जादों बांसिन फानजाग्रा असमिया लाइसि गिबिसिन भारतारि अख्रांमा दावबायगिरिया सोर गिबिसिन भारतारि अख्रांमा दावबायारिया जादों राकेश शर्मा बिथाङानो गिबिसिन अख्रांमा दावबायारि खन्थाइ मेथाइ बिजाबखौ सोर सुजुदोंमोन एबा लिरदोंमोन
खन्थाइ मेथाइ बिजाबखौ रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म सानैबो सुजुदोंमोन एबा लिरदोंमोन। बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोरा मा? बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोरानो जादों चीन हादोर। नाथाय जोंनि भारत हादोराबो बांसिन नैथि सुबुं अनजिमा थानाय हादोर। फंबाय बिनानावमोन, दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया एसेनोसै। फिन गुबुन गुबुन आयदाखौ लानानै नोंथांमोननि सेराव फैफिनबावगोन। सोंनाय फिननाय आयदाजों लोगोसे सल'बाथा खोन्थानाय आरो सोलोंथाइजों लोब्बा थानाय गुबुन गुबुन आयदाफारिखौ जोंनि इडुकेट्स बड'लेण्ड चेनेलाव फोसावनाय जायो। नोंथांमोना दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखावना हो, बुखावना हो, जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो। गोजोन्थों।